दानाय सानैखौबो थेगलायगोन नङाबाथाय दै बाना लोमसाव होजोबगोन ना बडि बानायाब्लाबो हाखायो आं मोननो हायालै दैमु दै बायदि दैबाना खालामगोन आं ओंखारखाबाय बैयाव उन्दुग्रायाव अबेया ओंखारदों होनदों उन्दुग्रा न' ओंखारदों नै बिथियावनो ओंखारदों आनै मोनावनो उरिया आंहालाय जेरावसो रायहरदों एकदम उरि गोजा आरो सोरबा जायोदां नोंथांमोना बे उरिखौ माने बेखौ बाल्थिङाव जमा खालामजायो बाल्थिङाव दै दोननांगौ जानो गोसोबा जाग्राफ्रा जानो हायो नै बिराद बिथिंनो उरिया सेस उरि गोजा नोंथांमोननि जायगायाव मा होनो खिथाहैथां बहाय नोंथांमोननि जायगायाव मा होनो बे उरिखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहर नै सेस उरि गोजा मबाइलावखाय माबा नुदों बेखौ एसेल' नुदों खिन्थु बिराद बुरजा उरिया नै सेस उरि गोजा आरो ओरैजाय न' सिङाव दंबावो नै एम्बु सिथ्र फैदों एम्बु सिथ्रआ जादों उरिखौ नै एम्बु सिथ्रआ खेवलाय नायनो न' सिङावबो सेस उरि गोजा नै नै सेस उरि गोजा नै गुदुं खुरलायलायबाय उरिया आयौ सयथिबो नै उरि गोजा लाइट होलाय दायो ओंखारबायानो थागोन नैलाय बिरजोब्बाय दा बिरजोब्बाय माबा होनायखाय बन्द' खालामदो लाइटखौ नै सेस उरि गोजा ओइ लिरनांसिगोन नोङो गाबोन नङा लिरबाबो खामानि जाया नै मोस्रोमफ्राबो रोगागासिनो दङ गावसिनि आदारखौ उरिखौ लांनो नै उन्दुनो हाला दिनै एम्बुनि खाजा दायो जाबाय था एम्बुआ नोंहा आबौआ नैबे नामाज फरायबाय थादो उरि बाफबलायनाय नैबे उरि सायाव मुरथि बायदि जालायगोन इयाव थानांगौबाथाय उरियाव हरै बैथिंसो थांसिनबाय नों टर्च सुनायखाय जेथिं टर्च सुयो बिथिंसो बांसिन थाङो बैयाव थाङाखैथ' आरो नै आमफायाबो उरि नायनो फैदों नै उरि बिरनायखौ जिबिका पार्कायाबो थांसैथ'दो मा ओंख्रि लाव अमा बेदर नै बिस्रा जाखांबाय